또 नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिननाय नङाबा जेबो बुजिनाय नङा 또 गेमस्रि आब'खौ माने मा बुंखो बे सिख्लाया नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिननाय आं मोनसे क्लिप्स देखायगोन बे क्लिप्सखौ नायबानो जाबाय मा बुंदों माने बे सिख्लाया नोंथांमोना खर' गरम जालांगोन आरोना बे बुंनायखौ खोनासंबाथाय थ' आं मोनसे क्लिप्स देखायग्रोनो लानानै बे क्लिप्सखौ नायग्रोबानो जाबाय मा बुंदों सिख्लाया नायलाय लोरिनानै नायनाया फसायाखैमोन आं जाबिलाय सोरखौ बेखौ लावदुमखौ हरदो थैबायना आब' गेमस्रिखौसो होनबाय नोङो थ' नोंथांमोनाथ' बे क्लिप्सखौ नुबाय मा बुंबावनो आरोना नोंथांमोना बे क्लिप्सखौ नुबाय मा खोनादों नोंथांमोना माबायदि बुंदों नुबायना बे सिख्लाया थ' मा बुंबावनो आरो मबाइलखौ अन खालामो माने खालामनो होनासो खालामो नामा माबा रेकर्ड खालामना लायो ओमफ्राय डाइरेक्टसो बुंखायो माथो भिडिअ खालामनायखौबो नुयोनो नुवा खालामनाबो होननाय खोनाया माबो खोनाया माने मा नुखो बेफोरखौ मा बुंखो नुदों ना गेमस्रि आब'खौ मा बुंदों खोनादों खोनायाखै नोंथांमोना थ' थायो दे आरो मानसि मोनथिबायना बहानि सिख्ला मोनथिला आरोना माबायदि बुंदों नुवाखै थ' बेनोमोन आरोना जास्ट गुसुं थ' रस भिडिअ फैबाय दोङो नोंथांमोना नेना थाबाय थाबानो जाबाय थ' मा बुंखो खोनादोंबा नोंथांमोना जुदि खोनायाखैबा आरो खनसे बोनानै नायफिनबानो जाबाय भिडिअखौ थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै थ' गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय बाय बाय आइ लाभ इउ बाय